दिनै 22 जानुवारि जानांगौ नोंथांमोना मिथिखागौ कि अयोध्यायाव दिनै राम मन्दिरखौ इनागुरेशन खालामनाय जागोन। बिनिनो टाइमिंआ जादों 12:15 PM बिनिफ्राय 12:45 PM नि गेजेराव बेखौ इनागुरेशन खालामनाय जागोन। बेयावनो गाहाय आलासि हिसाबै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे उत्तर प्रदेशनि CM योगी आदित्यनाथ आरो बेजों लोगोसेनो UPनिनो गभर्नर आनंदीबेन पटेल आरो RSS नि चीफ मोहन बागवा आरो बेजों लोगोसे प्रेसिडेन्ट अफ द टेम्पल मोहन नृत्य गोपाल दास बिथांमोना बेयाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लागोन आरो बेजों लोगोसेनो गोबां गुबुन गुबुन इन्डास्ट्रिनि सेलिब्रिटिस जेरै स्पर्ट्सनिफ्राय आरो फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बेयाव लगभग 7,000 निफ्रायबो बारा सेलिब्रिटिस आरो मानगोनां आलासिफोर बाहागो लागोन। बेफोर गासै बाथ्राखौथ' जों मिथिखागौ, नाथाय बेयाव कमप्लिसिटि बाथ्राया जाहैबाय माबोरै सिगां समाव बे अयोध्यायाव हिन्दु टेम्पल आरो बे हिन्दु टेम्पलखौ सिफायनानै मुसलमानफोरनि बाबरी मस्जिद आरो बे बाबरी मस्जिदखौ सिफायनानै माबोरै दिनै राम मन्दिरखौ गायसननाय जाखो, बेफोरनि गासै डिटेल्सखौ बेफोर माबोरै जाबोखो आरो बबे समाव मा जाथाय जाबोखो बेफोरनि गासै कमप्लिट इनफरमेशन नोंथाङा मोननो लुगैब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्ला गासैखौबो मिथिलांजोबगोन। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांनियाव मोनसेल' फिसा रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामना होबानो जाबाय। नोंथांनि थाखायथ' बियो फ्रि, नाथाय नोंथांनि बे फिसा सापर्टनि थाखायनो जोङो गोबां खामानि मावनो थाखाय थुलुंगानाय मोनो। थेवबो बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै। लेट्स बिगिन। नाय, बे सल'आ स्टार्ट जायो जेब्ला लर्ड रामा थैनानै थाङो आरो बिनिनो फिसाज्ला कुशाया अयोध्यायाव रायजो खुंदोंमोन। कुशाया बिनि रायजो खुंनाय समाव अयोध्यायाव गोबांथार फिसा मन्दिरफोर बानायदोंमोन। समजों लोगोसे बेफोर गासै मन्दिरफोरा गाज्रि जालाङो आरो बेयाव रावबो खुलुमनो थाखाय थाङा जायो। बिदिनो अराउन्ड 57 BC आव विक्रमादित्य राजाया उज्जैननि राजा जायो आरो बिसोर गासै मन्दिरफोरखौ मोजां लुखांफिनो। नाथाय एप्रिल 1526 आव बाबरा भारताव फैनानै मुगल रुल्स खालामो। 1528 निफ्राय 29 आव बाबरा अयोध्यायाव थाङो आरो अयोध्याखौ बिथाङा मुगल रुल्स खालामो आरो सान्थ्रिफोरखौ बिथोन होयो कि मन्दिरफोरखौ सिफायनानै मस्जिद खालामनाय जाथों आरो बेबायदिनो बेयावनि थानाय मन्दिरफोरखौ सिफायनानै मस्जिद बानायनाय जायो। हिन्दुफोरखौ सिङाव थांनो थाखाय माना खालामनाय जायो। बिदिनो लगभग 1717 AD आव आमेरनि राजा जय सिंहआ फैयो आरो मस्जिदनि मोखाङाव हिन्दुफोरनि फुजा होग्रा खालामनाय जायो आरो बेयाव राम लेलानि आइडल एबा मुसुखा फसंनाय जायो। बिब्दिनो 1853 आव हिन्दुफोरनि धोरोमगुरु ब्रैथि निर्महि आखाराया दाबि दिखाङो कि बेयाव सिगां हिन्दु मन्दिर दंखायोमोन, बेनिखायनो बेयाव मस्जिदखौ सिफायनानै राम मन्दिर बानायनाय जानांगौ। हिन्दुफोरा बिब्दिनो मुसलमानफोरनि बिरोध गसंनाय जायो। बेबादिनो हिन्दु मुसलमाननि गेजेराव गिलु बालु कनफ्लिक्ट सोमजिनाय जायो। बे दावहाखौ होबथानो थाखाय 1859 आव ब्रिटिशफोरा अयोध्यायाव फैयो आरो मस्जिद आरो मन्दिरनि गेजेराव फेन्सिं होथेनाय जायो। बिदिनो बे कनफ्लिक्टआ माखासे बोसोरनि थाखाय सिरि जाथ'यो। दानिया मा जाबाय, 1885 आव निर्महि आखारानि मेन राघबर दास बिथाङा फायजाबाद डिस्ट्रिक्ट कर्टआव आपिल खालामनाय जायो कि राम आइडलाव मोनसे मन्दिर बानायना होनाय जाथों, नाथाय बिथांनि बे आपिल खालामनायखौ डिनाय खालामो एबा एक्सेप्ट खालामनाय जायाखै। आरो फिन बेबादिनो हिन्दु कमिउनिटिनि गेजेराव गोबां जांख्रिखांनाय जाबावो आरो जायगा बुलाय सोलाय आरो सिथारलायनायबो खालामनाय जायो। बिदिनो ब्रिटिशनि फेन्सिंजों लोगोसे मस्जिदनि दरखं मोखांखौ बुफाय बुसि खालामो। बेनि उनाव ब्रिटिशफोरा फेन्सिंखौ खालामनाय जाफिनो आरो लोगोसे मोनसे रुलबो जाबसिनना होनाय जायो कि मस्जिदखौ नामाजनि थाखायल' अपेन खालामनाय जागोन आरो बेबादिनो बे कानुना भारताव जेब्लासिम फ्रिडम जायागौमानि
बेबादिनो सोलिबाय थायो। नाथाय उदांस्रिनि 2 बोसोर उनाव 1949 23 डिसेम्बराव फुं जानाय लोगो लोगो हिन्दुफोरा मस्जिदनि मोखाङाव मन्दिर घन्टा बुनानै रोजा रोजा मानसिफोरा ज' जाना फुजा खालामनो थाखाय फैयो। एक्चुअली बियो फुजानि थाखाय नङामोन। अके, बुंनांलायला जे नोंथांमोना बेखौ गावनो हमनो हाखाबाय जानांगौ। बेबादिनो आरो फिन हिन्दु मुसलमाननि गेजेराव गिदिरथार बिरद जाबावो। बेबादि एसेबां रोजा रोजा मानसिफोरनि गेजेराव पुलिसाबो जेबो खालामनो हाया जायो। बे हालोदखौ नुनानै अय'ध्यानि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट के नायकआ बे जाथायखौ प्राइम मिनिस्टारनो दैथायहरो। बे खौराङा निउ दिल्लीसिम सौफैयो। बे समाव भारतनि प्राइम मिनिस्टारा जवाहरलाल नेहरूमोन। अब्ला जवाहरलाल नेहरूआ रिप्लाइ हरो कि बेयाव जेबो अपराध मावनाय दाजाथों, मुर्तिखौ मस्जिदनिफ्राय बायह्रायाव बख'नाय जाथों। अब्ला नायकआ बुंहरफिनो कि बे हालोदाव मुर्तिखौ दांहैनो बा मुर्तिखौ बायह्रायाव बख'नो थाखाय हालोदा बिराद गाज्रि। अब्ला फिन नेहरूआ बुंहरफिनो कि जायखौ बिथोन होनाय जादों बेखौनो माव। बिदिनो मुर्तिफोरखौ बायह्रायाव बख'नाय जायो। के नायक बिथाङा प्राइम मिनिस्टारनिसिम 200 निफ्रायबो बारा गोनांथि बाथ्राफोरखौ लाइजामाव लिरना हरो, जायजों बे हालोदखौ कन्ट्रल खालामनो हागोन। गिबियावनो दंमोन हालोदा आउट अफ कन्ट्रल। जालि आरो वाल मस्जिदनि मोखाङाव होनांगोन, जाहाथे मस्जिदाबो सेफ थायो आरो खुलुमग्राफ्राबो बायह्रानिफ्राय खुलुमनो हायो। बेफोर गासैखौ हरनानै के नायक बिथाङा गावनि बिबानखौ रिजाइन होयो। बेनि रिजाइन लेटारखौ पिएमआ एक्सेप्ट खालामाखै, बाट बिथांनि जे लिरहरनायखौ जोबोर मोजां मोनदोंमोन। बिदिनो बे मामलाखौ कर्टसिम लांनाय जायो। हाई कर्टआव हिन्दुफोरनि धोरोमगुरु निर्मही आखाड़ा आरो मुसलमानफोरनि सुन्नी वक्फ बोर्ड सानैनि गेजेराव मोनसे कर्ट केस फाइल खालामनाय जायो। निर्मही आखाड़ा बिथाङा हाई कर्टआव बुङो कि बेयाव सिगां समाव लर्ड रामनि जोनोम जायगाखा, बेयाव सिगां समाव हिन्दुफोरनि टेम्पोलबो दंमोन, बेखौ जोङो राम टेम्पोल बानायनो थाखाय अधिकार दङ। आरो गुबुन फारसेथिं सुन्नी वक्फ बोर्डआबो बुङो कि बेयाव सिगां समावनो मस्जिद दंखायोमोन, बेयाव जोङो मस्जिद बानायनो अधिकार दङ। बिदिनो बे कनफ्लिक्टआ हाई कर्टआव थांनानै 20 निफ्राय 25 बोसोरसिम बे केसआ कर्टआवनो थायो। अब्ला बै समाव पलिटिक्स गोबां सोलिदोंमोन। बै समाव कंग्रेस पार्टिया रुलिं खालामगासिनो दंमोन। नाथाय 1980 आव बीजेपी पार्टी गठन जायो। बुंनाय जायो कि बीजेपी जोनोम मोननायनिफ्राय विश्व हिन्दु परिषद, शिवसेना, बजरंग दल आरो RSS बेफोरबादि संगठनफोरा गोख्रों जाबोयो आरो 1984 आव विश्व हिन्दु परिषदनिफ्राय मोनसे मेल खुंनाय जायो, जेराव बीजेपीनि गेदेर गेदेर लिडार्सफोराबो बाहागो लादोंमोन, जेरै लाल कृष्ण आडवाणी आरो मुरली मनोहर जोशी। बे मेलाव विश्व हिन्दु परिषदनि प्रेसिडेन्ट अशोक सिंघलआ बुङो राम मन्दिरा अय'ध्यायाव फसंजागोन, थारैनो फसंजाथारनांगोन। 1984 बै समाव इन्दिरा गान्धीया थैनानै थाङो। बेनि उनाव कंग्रेसनि दैदेनगिरि हिसाबै बिनिनो फिसाज्ला राजीव गान्धीया ओंखारबोयो। दानिया बेयाव मा जाखो? बीजेपीआथ' राम मन्दिरनि सापर्टआव दंखायोमोन। बेबादिनो कर्टआव हिन्दुफोरा राम मन्दिरनि गेट खुलिनो थाखाय दाबि दैखाङो। बेयाव राजीव गान्धीया 1 घन्टायावनो मन्दिरनि गेटखौ खुलिना होनाय जायो। बिदियाव मा जाखो? बे खौराङा गासै जायगायावनो गोसारजोब्बाय आरो मुसलमानफोरा कंग्रेसनि हेंथा गसंनाय जाबाय। बिदिनो मुसलमानफोरा कंग्रेसनि हेंथा नांनो थाखाय बाबरी मस्जिद कमिटिबो दानाय जायो, जायनि जाहोनाव कंग्रेसआ 1989 मायथाइनि भटआव जेननो गोनां जायो। बीजेपीआ राम मन्दिरनि सापर्टआव थानायखाय हिन्दुफोरनिफ्रायबो खावसे भट मोनो। लोगोसे गासैबो मुसलमानफोरा कंग्रेसखौ गाज्रि मोननायखाय बेयावबो बीजेपीआ मुसलमानफोरनिफ्राय सापर्ट मोनो। बिदियावनो बीजेपीनि VP सिंहआ प्राइम मिनिस्टार जायो। बेनि उनाव गोबांथार पलिटिक्सनि मामला ओंखारनाय जायो, मानोना बिथांमोना मिथिगौ विदाउट पाब्लिक नो गभर्नमेन्ट। बेनिखायनो सरकार अर पावार मोननो थाखाय पाब्लिकखौ बोराब होनो हाया।
care बेयावहाय गोबांथार पलिटिक्सनि बाथ्रा दंबावोमोन, गोबांथार मानसिफ्रा थैनोबो गोनां जादोंमोन आरो गोबांथार लिडारफोरा हमजादोंबो। दा जोबथारनायाव आं बेखौल' बुंनोसै, बे प्रब्लेमखौ फेस्ला खालामनो थाखाय 2002 मायथाइयाव हाई कर्टआ खामान होयो कि बे जायगानि आसपासाव जावनानै आर्किअलजिस्टफोरा रिसार्च खालामनाय जाथों। बिदिनो लगभग 6 मान्थ बेयाव जावनानै रिसार्च खालामनायनि उनाव ASI एबा आर्किअलजिस्ट अफ इन्डियाआ कर्टआव रिपर्ट होयो कि बेयाव 10 निफ्राय 12 सेन्चुरि समनि हिन्दु मन्दिरनि खाम्फा मोननाय जादों, जायनि थाखाय 30 सेप्टेम्बर 2010 आव कर्टनिफ्राय फेस्ला खालामनाय जायो कि बेयाव रामनिनो जोनोम जादोंमोन। बिदिनो बे मामलाया 2011 आव सुप्रिम कर्टसिम सहैयो। 6-7 बोसोरसिम सुप्रिम कर्टआ बेखौ पेन्डिंआव दोननाय जायो। बेनि उनाव 2017 आव बेखौ डिक्लेयार खालामना होनाय जायो आरो बेनिफ्राय 2 बोसोरनि उनाव एबा 9 नभेम्बर 2019 आव 5 जाजनि गेजेरजों बेखौ मोजाङै SI नि रिपर्ट बादियै सावरायनाय जायो। लगभग 2.77 एकर्स हाखौ राम फोथायारिफोरनो होनाय जायो आरो गुबुन फारसेथिं बेनि साखाथियावनो 5 एकर्स जखानि हाखौ मुसलमानफोरनो होनाय जायो। बेबादिनो हिन्दु आरो मुसलमाननि गेजेराव नारा-नाथा नांनायनि गेजेरजों हिन्दुफोरा राम टेम्पलखौ अय'ध्यायाव गायसननो थाखाय देरहासारो। 5 आगस्ट 2020 नरेन्द्र मदि बिथाङा अय'ध्यायाव थांनानै मन्दिरनि स्थापना बेखेवना होनाय जायो। बेनिफ्रायनो दिनैनि राम मन्दिर बानायनाया जागायो। बेबादिनो दिनै बे समा सफैबाय कि 22 जानुवारि जायहा मोनसे भारत हादरनि थाखाय जारिमिनारि सम जाना थासिगोन।